आइला जामाइला थफिराम दिनैलाय मानि एसेबां बारहुंखा बापावै बिदिसो होनबावबाय नोङो अमाराजा बर' हारिनि जोंनि ट्राइबेल हारिनि ओंखाम थोरसिखौ सेख'नायखौ नों नुदोंना नुवाखै नों बिदिसो होनबावबायना नोङो सासे मन्थ्रि जानानै आंलाय माथो खालामनो हाबावनोब्रा सासे नंखाय फिसा इएमसो आं जेरै गोसो जायो एरै हाजोबाना मानि थाखाय हाया नोंखौ माबा मोनसे फोथायनानैनो रायजो राजाफ्रा नोंखौ भट होदों बेवहाय नों फंसेबो जेबो बाथ्रा बुंनो हाया नामा मा एसटिखौ सिरि सिरि जासिखुमादों नामा नोंबो आंलाय मानो एसटि जासिलाबायनांगौ जाखो एसटिया जोंना जोनोमनिफ्रायनो फैफाखानायखा आंलाय मानो जासिनांगौ जाखोब्रा न'नि आमाय थुख्लुखौनो एसटिया जोंनि साफ्रोम बर' माहारिनि बिखासो बे बिखाखौ आं बोरै जासिनांगौ जाखोब्रा थफिराम होमबालाय मानो जेबो बुङाखै जेब्ला एसटि लाजोबगोन मानसिफोरा होमबा मा जागोन नों मिथिगौना माथो खालामनोब्रा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआनो होथारोबालाय माथो खालामबावनो मिलिजुलि थानांसिगोन मा होनदों मिलिजुलि थानो एसेबां गोरलै मोनदों नामा अमाराजा जोङो बिसोरो एसटि नङि सायावनो जों बिसोरजों बेसेबां बाहायबोजादों बिसोरजों बेसेबां मुगै जाबोदों नों मा सानदों अमाराजा बिसोर गोजौ थाखोनि मानसिफोरनाव बिसोरनियावबो गोरों मानसि दं बिसोरनावबो साननो हानाय हनो हानाय सोलो बाहायनो हानाय मानसि दं अब्ला बेफोरबायदि मानसिफोरानो बेफोरबायदि गाहाय थाखोनि ओंखाम थोरसिखौ सेनानै लायोबा नों मा सानदों उनावहाय जोङो थानो थाखायबो टाइम मोननाय नङा मिथिबाय नों बायदि एमएलएआलाय फैसा थाखा दङ बेलेगाव थाहैनोबो हागोन बिसोरनि सिं जानानैबो थानो हागोन आखाइ मिलायनानैबो थानो हागोन नाथाय जों नंखाय पाब्लिक मानसिफोरा जोंहा बहा थांगोन सोरनाव मा बिहैगोन जोङो जेराव जोंनि राव हारिमुफोरानो गोमाजोबनो हमबाय माखासेयाथ' खावजोब्बायानो लाजोब्बायानो नामखौल'सो बेलेग होनफ्लादों अब्ला बेनि सायाव नोंहा जेबो बुंनो मोन्थाय गैया नामा दिनै जोंनि बर' दख'नाखौनो सोरबा उल्टां फाल्टां खालामनानै गानो बेखौ माथो फंसेबो जेबो होना नोंसोरलाय बर' हारिनि रैखाथिनि थाखाय नोंसोरो समायखिरा लादोंमोन नङा होमबा जेब्ला नोंसोरो गावनि मासियाव जिरायदोंमोन बैफोर समायखिराखौ दासो जाफुंहोनो बेनो थि सम बेनिखायनो जोंनो बड'लेण्डखौनो 50-50 खालामनानै हो नङाबा एसटि होबथानायाव जोंजों गसंफा आंलाय माथो खालामनो हानो आं जुदि एसटिआव होबथानो थांगोन आंखौ एसटि होबथानायनि माबा मोनसे बुंगोन अब्ला आंखौ एसे गिदिरफ्रा नोजोर होगोन बापावै नों बेखौसो गिदों होमबा नों एमएलए जानानैबो जुदि बेफोरबायदि गिनाय मोनो होमबा नोंनि मासिखौ नोङो जोगारदो नोंनि मासिनिफ्राय नोङो आउट जादो नोंसोर मा सानदों सासे मिनिस्टार एमएलए जानाया एसेबां गोरलै आंबो जुजिखुमादोंब्रा सिरि नाथाय आं हारसिंलाय मा खालामनो हानो माखासेफोराबो खुगा गेवनांगोन एसटि होनायनि अजदखौ आं दिखांबा मालाय माखासेयाबो होफानांगोन ना होमबालाय मानोथो जेबो फंसेबो बुङाखै नोंलाय प्रेस कनफारेन्स खालामनानै बुं एसटि होनो मोना होननानै बुं आं दा एसटि होनो मोनानै होननानै बुंब्ला माखासेफोरा बर्ड मेम्बारनि मानसिफोरा आंखौ बोख्लायगोन ना बेनि उनावहाय आं हारिनि मोजां खामानिखौ मावनो हानाय नङा माथो आंखौ बोख्लायबा आं पलिटिकेल जानो हायाबा नोंसोरखौ मा हेफाजाब होनो आं बेनिखायनो आं सिरि थाथ'दोंब्रा बिथिंबो जाथ'वा सिरि दङ जेब्ला खोथाया बोरैबा जाबाय आंबो ओंखारगोनब्रा अब्ला आंनि मासिखौ गारगोन आं ओमफ्राय जोंनि हादरखौ बाजि राननायाव आंबो थाफागोन बापावै मा होननाय जादोंलै बे मा होननाय जादों बियो दासो नोङो खोथाफोरखौ ओंखारनांगौ माने सिरि थाफ्लानांगौ नोंबो बेखौनो बुंसिगोन एसटि होनायाव जोंहा जेबो खहा गैया होननानै बेखौनो बुंनांसिगोन एसटि होनायाव जेबो खहा जाया होननानै नोंसोरबो जेबो बुंनाङा सिरि था गोदान हाबफैनाय एसटिफोराबो बिदिनो थासिगोन मा होननाय जादोंलै अमाराजा जेब्ला बिसोरनो एसटि होयो ना खिनो थाखायबो जायगा मोननाय नङा हासुनो थाखायबो जायगा मोननाय नङा मिथिबाय जेसेबां एपिएससिनि प्रिपेरेसन खालामगासिनो दं आइएसनि प्रिपेरेसन खालामगासिनो दङ जेसेबां साख्रिनि थाखाय थाग थियारि खालामगासिनो दं दासान्दि जेसेबां साफा सानै साख्रि मोनदों बेखौबोथ' उनावबो मोननाय नङालै जोंनि बर' हारिनिफ्राय सासे मोजां अफिसार ओंखारगोन दा सासे मोजां मास्टार ओंखारगोन नामा गासिबो 6 जन गोष्ठीयानो हाबफाजोबनानै बाहागो लागोन जोंनि बर' मिडियामाव बर'फोरा फोरोंनो मोनगोन ना जोंनि बर' मिडियामाव बर'फोरा फोरोंनो मोननाय नंला गुबुनफोरासो फोरोंफैगोन जायफोरा बर'नि जेबोखौनो मिन्थिया अब्ला नों मा साननानै बेफोरबायदि सिरि थाखो अमाराजा नोंबो माबा मोनसे बुङा मानो आंलाय बुंनो हागौब्रा आं बुंखाबायानो ना आं बुंगोन जुदि एसटिखौ होनानै जों बड'लेण्डखौ मोना अब्ला आङो मासिखौ गारगोन आरो नोंसोरजों ओंखारनांगोन आं दावहाथिलियाव मानो होननानै बुङोब्ला आं हारसिंनो होबथानो हाया आं बुंबाबो आंनि बुंनाया जेरावबो रज'नाय नङा आं जुदि एसटि होनाङा होननानै बुंगोन एसटि होनायनि माबा मोनसे अजद दैखांगोन उल्टा आंखौसो आंनि मासिनिफ्राय जोगारनो थाखाय एख्ल'नो थाखाय सुबिदा नागिरबा आंहा मा जागोन आं सासे नंखाय इएमसोब्रा आं जेबो खालामनो हाया गेदेर गोलावफोरनि खोथा दङ बेवहाय बिसोरबो माबा मोनसे साननानैसो बायदिसिना बुंदों खोमा आच्छा माबा मोनसे साननानै गेदेर गोलावफोरा मालाय जाखाजोबखाबाय बिसोरनाव जा नांगौ जा मोननांगौ मोनखाबाय नाथाय उननि फैबाय थानाय गथ'फोरनि भबिष्यता मा जागोन बेखौ मोजाङै सानदोंना ससियेल मिडियायाव धमकी होहांबायानो जै एसटि मोनबाय बर'फोरखौनो होखारगोरगोन होननानै अब्ला बै समाव नों मा खालामगोन अजद दैखांगोन आंबो ओंखारगोनब्रा हारिनि थाखाय आंबो गाबो बेनिखायनो नोंसोर आंनो एसे टाइम हो आइग्रोनि आंबो आंनिख्रुइ गोजौ थाखोनिफ्रा मा होननानै बुङो आंनिख्रुइ सिनियरसिनफ्रा मा होननानै बुङो अब्ला जुदि जेबो जाथाराबा आं आंनि मासिखौनो गारगोन आरो ओंखारगोन गोदोबो जोंहा बिदिनो आलाय सिलाय खालामजादों गफुराव जानाय जाथायखौ बेफोरखौ गोसोखांबा बोरैबा मोनलायो दाबो हिस्टरियानो रिपिट जाबायानो थासिगोन खोमा जों बर'फोरा जेब्लाबो नासयजानायल' मानो जेब्लाबो जों बर'फोरा बयजोंबो मुगैजानायल' बेनि सायाव बर'आनो बर'जों नांलाय खमलायबावसो
बिनि सायाव बर'जोंनो बर', खृष्टान आरो हिन्दु होननानै नांलायबावो। बिनि सायाव सानजारि गलफारा होननानै दावराव जालायबावो गावजों गावनो। नै जोंनि गुबै मोन्थायखौ, जोंनि सिनायथिखौनो सेनानै लाफैनो नागिरबावबाय। अब्ला जोंनाव मा थाबावगोन? मालानि दिनाव खौसे जाबावनो रोंबावगोन जोंनि बर'फ्रा? दाबो मोननै पार्टिखौ लानानै गावजों गावनो नांलायगासिनो। नोंसोरनि पार्टियासो बिदि खालामदों, नोंसोरनि पार्टियासो बिदि खालामदों होननानै। पार्टिखौलाय मानो लाबोबाय थाबावनांगौ जाखो? जों पाब्लिक मानसिफ्रा डिसाइड खालामनो हानांगोन ना जों जमा जानानै जुजिनोथ' हागोन ना जोङो जेब्लासिम जिउ दं। मानो एसेबां गावजों गाव दावराव दावसि जालायबाय थायो? सासेया माबा मोनसे बुंबा सासेया खोनासंनो हाया, सासेया माबा मोनसे बुंबा सासेया खोनासंनो हाया। मानो बिदि जालांखो? लिडारफोराबो गावजों गावनो नायलायनो बालायनाय बायदिसो। अब्ला जों फोरजाफोराबो बेबायदिनो जाबाय थायोब्ला मा जाबावगोन बर'आ? जुदि बर'फ्रा खौसे जालायनो गोसो गैथाराबा बुंनानै लाबानो जाबायना रोखा रोखा खौसे जालायनो गोसो गैया होननानै। बेसेबां दुखु मोनो, बेसेबां दुखु मोनो। खायसेया हारिनि थाखाय इनाय अनागार खालामनानै बुथारजाबाय, खायसेया न' सिङाव थानानै गावजों गाव बखिलायनाय। बेनो नामा जोंनि बर'नि गुबै सिनायथिया? बेनिखायनो जुजिगोन जों अमाराजा। नों जुदि हेफाजाब होआबा होआ होननानै बुंखा। मानो हेफाजाब होआ जानांगौ जाखो? होगोन, नाथाय बिदि दावराव दावसि खालामनानै नङा। खालामनांगौ आं खालामखुमागोन ना आंनिफ्राय। माखासे गिदिर गिदिर मानसिफोरनिबो खोथाखौ खोनासंग्रोनोसै आं। बिनि उनाव जेथिंबो जायाब्ला आंबो ओंखारगोन दावहाथिलियाव। नायनोसै दंफाव, बे समा गाबनायनि सम नंला। औ, हारिनि थाखाय जानजि खाफ्रानोसै। आरो सेंग्रा आरो सिख्लाफोर नोंसोरबो गोसोआव लाखि, बे समा जुजिनायनिसो सम। जोंनि बुस्थुखौ न'आवनो दोनफैनायनि सम। मालाय सेनो ओंखारदों, जुदि सेना लाबाय जोंबो सेनानै लानो हानांगोन। आरो बिनि थाखाय थैनो थाखायबो राजि जानांगोन। गिख'फोर थायोब्ला जेबो मुलाम्फा जानाय नङा। बेनिखायनो दिनैनो दानो जांख्रिखांनायाव नोंसोरबो गोसो होदो। जेब्लासिम जों दं अब्लासिम जुजिबायानो थागोन, जेब्लासिम जों जोंनि मोन्थायखौ मोना। औ थफेराम, नोंसोर मा सानमारदोंब्रा आं हारिनि खोथा सानोब्रा। नाथाय पलिटिकेलनि खोथाबो जाहैबाय। गावनि मासिखौबो आङो हगारनानै होनो हाया। बेनिखायनो सानै हयै स्टेप बाहायनांगौ जायो। ओइ, नोंनि मासिखौलाय मानो नांगौ? जेराव नों मासियाव आवग्रिनानै थाबाबो नों गावनि हारिनि आब्रुथिखौ लाखिनो हायाबा मा नांगौ नोंखौलाय अमाराजा? दाउ बास, बिराद रागा जोंथारो। माथो मा खालामबावनो बास? बेखौनो साननांसिगोन माबा मोनसे, जाहाथे आंखौ बर'फोराबो गाज्रि मोना आरो गुबुन हारिफ्राबो गाज्रि मोना। मासियाव जिरायबाय थानायनि खोथा दं आरो बर' हारिनि थाखायनो मासिखौ सेबाव दोननायनिबो खोथा दं। बिथिंबो जाहैया बिथिंबो जाया जानानै दं आं गेजेरावनो। अब्लाबो मा खालामनो, माबा मोनसेथ' राहा लामा लानांगोन। दावसेदेलाय, बिनि फिननायखौ आंलाय बोरै होनो हाबावनांगौ जाखो? आयौ बाला, नोंनाव बर'नि थै गैया दुरलाय एमएलए। नोंबो अजद दैखाङोबा, बैबो अजद दैखाङोबा, नैबे बदतमिज अमाराजायाबो माबा मोनसे बुङोबा, माबा मोनसेथ' जागोन ना जों खौसे जायोबा। खौसे जानायाव मा बालनि खिथुआव अर नाङो नोंसोरहा? दिनै सोरबाया माबा मोनसे बुंदों, दिनै सोरबाया मानिबा थाखाय बोराबनानै दासो मोनदों होननानै जालायदों। बिदि जाबा जागोन। दासो दसे समनि थाखाय जोङो मोजाङै दङ, दासो बर्थमान। उनावहाय गाबोन 50 बोसोरनि उनाव, 100 बोसोरनि उनाव आयौ बाला, ना बर'नि नामु निशान थागोन, ना बर' होननाय सोदोबानो थागोन, ना बर'नि राव हारि हारिमु थाबाबो मालायनिसो मुं जागोन। मिथिबाय ना? बेनिखायनो मानो इसेबां गोसो होआखै नोंसोरलाय? दिनै आं नोंसोरनि बेफोरबायदि जुदा जुदा थानायखौ नुबानो बिखा बिख्ला आलौलायनाय मोनो अमाराजा। दिनै 6था जनगोष्ठीनो एसटि होनो थांदों। मिथिदोंना मिथियाखै? नोंनि खिथुआवलाय मा अर नांनो? खिथुआव अर नांदों जोंनावसो। बिनि उनाव जोंनाव खर' मोदोम जोंहासो सावजागोन। नोंसोरलाय मा जागोन? नोंसोरा फैसा थाखा दङ, माबा मोनसे आखाइ मिलायनानै थागोन। नोंसोरो गोलाम जानानै थागोन गुबुनफोरनि। नाथाय जोंनि फिसाफोरा मा जागोन? नोंसोर माहाजोनफोरा सुबिदा मोननो हागौ, नाथाय पाब्लिकफोरा माबोरै मोनगोन? दिनै एसटि जोंनि मोन्थायखौनो मानसिफ्रा सेनानै लानो लोब लोब फैबाय। दिनै केबिनेटआव मालाय मोनबायनो, बिल पास खालामबायनो। उनावहाय मा जागोन मिथिगौ नोंसोरो? मिथिगौ? बर'नि आर'नाइखौ सोरबा लासिगोन गावसोरनि होननानै, बर'नि दखनाखौ, बर'नि आगजुखौ, बर'नि बागुरुम्बाखौ। जोंनाव मा थागोन? आं गोसो जायोबा आं ससियेल मिडियायावबो नोंसोरखौ सोंखारिनो हागौमोन, नाथाय आं पार्सनेल नोंसोरजों रायलायफैया। मिथिबायना? बर' हारिनि थाखाय फंनैसो बुं। दिनै जोंहा जोंनि पार्टिनि खोथाखौ लानानै नङा, बड'लेण्डनि खोथाखौ लानानै नङा, दिनै जोंहा एसटिनि खोथाखौ लानानै। जे एसटिखौ लानानै जोङो एसे एनै मोनजादोंब्लाबो, एसे एनै जोङो बहाबाफोर बाहागो मोनदोंब्लाबो, बेबारनिफ्राय मोननाय नंला। दिनै इउपिपिएल बिपिएफफोरखौ बाद हो। दिनै इउपिपिएलनियाबो ओंखारनांगोन, बिपिएफनाबो ओंखारनांगोन। दिनै दुलाराय बर'फ्रानो ओंखारनांगोन। बिदि गासैबो लैहोर लैहोर ओंखारोबासो दिनै
जों माबा मोनसेथ' खालामनो हागोन जों माबा मोनसेथ' गोख्रों राहा लामा लानो हागोन नोंसोर गावसिनि मासिखौनो गोमाजानो गियोब्ला मा जागोन देलाय बुंलाय जाय मासिखौ लानानै नोंसोरो जेबोखौनो खालामनो हायाबा अर सावनानै गारदो अर सावनानै ओइ दावसो देलाय जों जेबो खालामनो हाया बेखौ मिथिबाय जों एसटि होनो होनबानो हाया एसटि होनाया जोंनि आखायाव गैया नोंसोरनि आखायाव मा दं बेखौ माव मिथिबायना नोंसोरनि आखायाव मा दं बेखौ माव जुदि मावनो गोसो गैयाबाबो गाज्रिबो खालामनानै दाहो जों बर'फ्रा गोदोबो खस्थ' मोनदों दाबो मोनगासिनो इयुनावबो मोनखागोन नङा होमबा नोंसोरनि मथेबा मानि थाखाय खालामदों नोंसोरो पलिटिकेलनि थाखायसो खालामदों ना मानि थाखाय बेखौ मिथिया नाथाय हेफाजाब होनांगोन नोंसोरो बर' फरायसाफोरखौ हेफाजाब होनांगोन नोंसोरो बर' पाब्लिकफोरखौ जाहाथे जों बर' पाब्लिकफोरा जेबो जाया नाथाय बेनिबो नोंसोर मा गेरेन्टि होनो हानो जों बर' पाब्लिकफोरा जेबो खहा जाया होननानै जोंनि एसटिफोरा मानो होनोब्ला दिनै जौगानाय मानसिफ्रा जोंनिया ओंखामखौ सेनानै लाफैदों दिनै नोंनि फिसालाया थाखा फैसा थानायखाय साख्रि मोननो हागौ नाथाय जोंनि फिसाफोरा माखौ लागोन माखौ थागोन जा एसे एनै मोनोमोन बेबो गैया आरो जोंनि अधिकारखौनो गोदोनिफ्रायनो सिगां खालामबाय थाखायो बिसोरो जाय बुस्थुआ जोंनि मोनखानायखा जोनोमनिफ्राय फैफानायखौनो दिनै जोङो आनि थानि खालामनांगौ गोनां जादों दिनै मानो राजलामायाव ओंखारफिननांगौ गोनां जादों माबा मोनसे खालामाबा नोंसोर माबा मोनसे खालामा नोंसोर सानैखौ अमाराजा नोंनो माबा मोनसे बुंदो आंलाय माथो बुंबावनांगौ जाखो जेबो जुदि जाथाराबा मासिखौनो गारगोन आंबो लुबैया बर' हारिखौ जोंनि एसटि हारिनि मानसिफोरखौ उनावहाय बेफोरबायदि खस्थ' खालामजानायखौ आरो जाखागोन जानाय आंबो मिथिगौ जेसेबांखिनि बुङा मानो होननानै बुङोब्ला जिबायदि इजि नुहुरदों बे इजि जाया नाथाय बेफोरखौ आं खालामनो होनबालाय बहाथो हाबावनो आं नैबे मासियाव जिरायनानै जेबो खालामनो हायाबाबो आं सासे पाब्लिक जानानै खालामगोन आं सानो आंनि खामानियाव नों आंखौ हेफाजाब होगोन बर' हारिनि जानानै गावनि हारिखौलाय मानोथो मुगैनो आं मालाय गावनि हारिनियावबा बोरैबा मोनखायो आंबो जियानो जाया मानो रिक्स लानांगोनथ' जोङो सासे सानैया नों जेखौ खालामो बेखौनो आंबो हेफाजाब होगोन अमाराजा जागोन दे साननैसो नायबावनोसै बे समा नायनायनि सम नङा मावनायनिसो सम आंबो गावनिफ्राय नाजाबाय दं जेसेबां हायो जागोन दे नै माथो जोंनि जायगायाव एसेबां दावराव दावसि जागासिनो बेफोरबायदि नुयोब्ला गोसोखौनो बोरैबा मोनो एसेबां बिदि जाबाय थाबावगोन जोंनि सायावलाय गुबुन जातिफोरा जोंनि हारिमुवा जोबस्रांलांबासो गोजोननाय मोनगोन नामा एसेबां दुंहाव थासारि अब्लाथ' आंबो न'आवनो थांनांगोन बेवहाय थानानै आं बेफोरबायदि नायनानै थाबाय थानो हानाय नङा आं सम्पतिनि टिकेट दाननानै न' फारसे थांनि थारैनो बिसोरो एसटि मोनोब्ला जों जोंनि जिखिनि मोनसेल' मोनथाय मोनो बिनि आधाबो मोननाय नङा अब्ला बे खेबाव आं बोरै सिरि थानो बिनि थाखायनो न'आव थांनांगोन आं जापानाव थानानै बिदि नायनो हानाय नङा बे हारिनि अलखौ समाव जुदि आं बेवहाय थानानै नायहरबायल' थायो उनावहाय हारिया माबा मोनसे जायोब्ला आं गावखौनो निमाहा होनो हानाय नङा आं हारिनि थाखाय जेबो गिदिर खामानि मावना होनो हायाब्लाबो थाफानोथ' हागोन गावनि आंगो लोगो फंबाय बिनानावमोनजों एसेबाबोथ' जुजिफानो हागोन बेनिखायनो आङो समफोरनो थांनोसै समफोर नङा गाबोननो आं दिनै कलेजाव थांगोन हा नोंलाय माथो कलेजावनो थांथारा दिनैलाय बोरैथो कलेजाव थांनो ओंखारलायखो दिनै स्टुडेन्ट इउनियननि हानजा सुरनाय दङ एसटि होबथानायनि माबाफोर जायोबा जानायालाय जाखागोन होनबासो माबा मोनसे जाबासो माबा मोनसे मोनना माबा मोनसे खोमानांगोन जायफ्रा फिसा जों उन्दैयावबो गोबां हालाय हाफाय नुबोबाय हारसाफोरजोंबो जुजिबोबाय गोबां जुजिलायनाय जाबोबाय न' बां गारनानै गोथै हाखरफ्राव उन्दुहैनाय फै अरजालायनानै गोथैसालियाव गोथैनि मुस्रि सोंनायाव उन्दुनाय बिराद खस्थ' दं फिसा आरो बिनि सायावबो जोङो हारिखौनो मोजाङै रैखा खालामनो हायाखै नोंलाय मा खालामहैनो हानो जायफ्रा फिसा बेनि सानबा जायालै बे बाराव ओंखारथारगोन आदा थुबिरामनि हान्जायाव आं हाबगोन नों जेबो साननाङा आयै नोंनि बोर थायोब्ला जों जाफुंसारगोन दे फिसा जाबायदि जाथाय सोमजिगासिनो जाबावगोन बे उजिगासेयाव उन्दैनिफ्रायनो बर' हारिखौ हालाय हाफाय नुबाय होस्रांजानाय होसोजानाय नुबाय दा नै सा ससे थैहांआवबो बिदिनो जालांसिगोन आयै मा जाबावगोन जोंनि बर' हारियालाय मा जाबावगोन थुबिराम माखौ एसेबां सानहाबाय थाखो दे बादालि बे समाव आं नोंखौ हारसिं दोननाङामोन अब्लाबो नोंखौ हारसिं दोनगासिनो हायोबा नोङो नोम्बोनि न'आवनो थांफिनदो नामा मानो दे मानो होननानै बुङोब्ला थासारिया जिबायदि जादोंलै
आरो गोबां राजनितिनिबो खोथा हाबखुमानानै दङ जानो हागौ जोंथ' मोजाङै मिथिजोबा बेफोरबायदि थासारिखौ नुनानै आंबो राजनितियाव ओंखारनो गोसो जाबाय नाथाय राजनितियाव ओंखारबाबो बहुद खोथा थाबावोना बेनिखायनो आं राजनिति खालामालासिनो सासे बर'नि गोख्रों केप्टेन जानानै आङो लिडार जानानै आं बर' हारिनि थाखाय जुजिनो ओंखारदों बे बेलायाव नों हारसिं थानांगौबो जानो हागौ माबोरै हारसिं थानो दे नों सासे बर'नि बिमा जानांगोन आंखौ बुजिनांगोन आं हाथारला आङो बिराद गाज्रि खैसार सालायगासिनो दं मानसिफोरा बे खैसाराव जोंफोरासो गोग्लैफादों बेनिखायनो सोरबाथ' माबा मोनसे स्टेप लाथारनांगोन आं स्टेप लानो गोसो जाबाय आं हानाय नङा बर' फिसाफ्रा जोगार जायोब्ला बर' फिसाफ्रा जेराव उनफिननानै थाजायोबा जेराव गोजौ थाखोनि मानसिफोरानो जोंनि मोन्थायखौ सेख'नानै लानो फैयोबा बेवहायलाय मा थाबावगोन बुंनायावलाय बुंगोन मोजांनो बिसोरो जेबो जाया माया होननानै नाथाय जोंनि बर' फिसाफोरा बेसेबां भला भाला गावजों गावल'सो दावराव दावसि खालामनो हायो गुबुनजों हाया गुबुनाबो जुदि जोंनि मासियाव जिरायफैयो अब्ला जों जाम्बा जाम्थानो बयजोंबो बाहायजागोन फिदिंजागोन मोसा होनबानो मोसानांगोन जा होनबानो जानांगोन गाब होनबानो गाबनांगोन मिनि होनबानो मिनिनांगोन दाबो ओरैनो साफा सानैया खोन्थाखायो आंनो अफिसफोराव मावनायफोरा गुवाहाटिफोरावनो बर'फोरा दासिमबो माबायदि खालामजानो नागिरो अब्ला बेनिखायनो आं साननैसो गोजानाव थाहैथ'नोसै दाउस्रि देलाय दं थाम्फै देलाय दं आं बिसोरखौ बुंगोन मिथिबाय आंनि आखायाव दा फैसा गैया बांद्राय बिफानाव फैसा बिनो थांनि आं नों थाथ' आं दाहाय फैफिनगोन आरो आसा खालामो आंनि जुनियर थफिरामा आंखौ बुजिगोन नों जेखौ खालामो बर' हारिनि थाखाय आंबो बेवहायनो हेफाजाब दं दे बिदिसो जानांगौ थफिराम दे जेसेबां खस्थ' जाया मानो हारिनिख्रुइ खस्थ' जेबो गैया नोंनि खामानियाव आं जेब्लाबो हेफाजाब होगोन क्लिअपेट्रा जिबौ हुलाबारि नों बिराद जाथारदोंना आंनि फिसाजोखौ नोङो बुहोलायदों बेखौ मा ओरैनो जिरायनानै थागोन सानदों दासो देहायाव नांदों नामा आंनि एगेन्सै निउस बानायोबा आं ओरैनो गारगोन नामा बिदि होननानै आं नोंनि टटलि माथाखौ बुनांगौमोन आरो मा होनदों नोंलाय आंखौसो होनदों दा आरो लाजिदों नोंसोर फैसा थाखा गोनांखाय गाख्रेब नागिरदों एथबां दुखियाफोरखौ गाख्रेबथारनो लुगैदोंबा मालाय हारिखौ गाख्रेबहैथांबा जायफ्रा एसटिनि थाखाय दावराव खालामगासिनो बिसोरखौ होबथाहैथां लिडारफोरखौ माबा मोनसे बुंहैथां नोंसोरनावथ' थाखा फैसा दङ नोंसोरथ' बुंनो हागोन ना बुंहैया माने जोंफोरनि खिथु मानो खारो नोंनानो जादों नामा आंनि एगेन्सै मानो बाथ्रा बुंनांगौ नोंलाय नोंनाव मा फोरमान दं आंनाव ब्लेक मानि दङ होननानै आंहा सुलुंनिफ्राय मिथिनायखायसो होदों दा आंबो ओरैनो निउस होआबा सोर जाखो नोंनि सुलुङा थैनानै थागोन थेवबो सुलुंखौ खोन्थानो हाया मिथिबाय मानो होनोबा सुलुङा सुलुङैनो थागोन आं हले एबार नागारखाया बारा आंनि फिसाजोखौ बुनायखौ आङो थारखौनो लास्लाबनो मोनाखै आं हारिनि खोथा साननानै ओइबार आंबो मस्ला होगोन मिथिबायना आं दाउस्रि देलायखौ नोंसोर मा सानदों लान्थाथा नोंबो उरलिलि खाजय जय क्लिअपेट्रा नोङो जिबौ दन्दि ओइबार नैबे दाउस्रि देलायजोंसो मोनदों मिथिबाय नोंसोरो नोंसोर आंखौ बुथारनो नागिरो बुथार सुथारनो नागिरो सुथार जि बुरजा आङो पेपार लिरखाबाय आङो माबा लिरखाबाय आं मिथिबाय सुइसाइड नटफोर बायदि आङो बिराद गोलाव लिरखाबाय आं डकुमेन्ट्रि खालामखाबाय आं जुदि मालाबाबो थैयोबा नोंसोरनो हमजागोन नों जेसेबां जि खालामा मानो जोंखौ जेबो खालामनो हाया मोजांनि बाथ्रा बर'फ्रा अलखद जागासिनो ना अलखदाव गोग्लैगासिनो नोंसोर बेखौ नायदों होमबासो भगबान होनना खुलुमफैगोन आं नोंसोर सानैखौ आरो आंनि फिसाजोखौ बुहोनाय मानसि सानैया बोरै थाफ्लि मोननैखौनो बोखावना होलांनो आं थाफ्लि मोननैनि गेजेराव मा दं बेखौबो जोफ्रुजोबना होलांनो आंनो मानसिया दिहुननानै हो बेबो 24 घन्टानि गेजेरावनो नङाबा नोंसोर सानैया बोराय बुरैबाबो गानायाव गैया बाल्ला मा खालामनो नोंलाय जोंखौलाय मा मिथिनो नोंसोरलाय पाब्लिकनि पावारखौ बाथामिसबाय बे आंनि फिसाजोखौ नों बुनो होदोंबा नोंनि खानायखौबो साबथिंगोन बेनि सिगां जाय आंनि फिसाजोनि आखायाव मोदोमाव आखाइ होदों बिसोरखौ आङो आखाइखौबो देख्रेबगोन आरो थाफ्लि मोननैयाव मा नङा थाफ्लि मोननैनि गेजेराव मा दं बेखौबो जोखावजोबगोन बेनिखायनो 24 घन्टा टाइम होदों नङाबा नैबे दाउस्रि देलाया मा खालामनो हायो नायबाय था नुबायना मा होनदों बियो मा खालामनो हानो बे नंखाय रिपर्टारालाय जेबो साननाङा नों बेखौ बे जेबो खालामनो हाया आरो इसेबां उन्दै गथ'खौलाय मानो बुनो थिनहरनांगौ नोंलाय आंनि सोमोन्दै गाज्रि बुंनायखायसो आङो पेन ड्राइभ लेपटपखौ लाबोनो खिन्थादोंमोन फिसाजोआ दिहुनना हरैखाय एसे बुनानै फैबायनो बेफोरबायदि दा खालामसै आंबो उन्दै मानसि बुनायखौलाय बाजादों एसे बुजायगोन र' आं मोजाङै बुजाय
बिसोर सानैयाबो मानो इसिबां उन्दै गथ'खौ बुनांगौ जाखो 18 बोसोरनि गोजौआबालाय बेलेगमोन माबा मोनसे मावनो होबा मोजां खामानि मावा बिसोर सानैया साजा होनांसिगोन बिसोरखौबो आदा मानोबा लिंहरदोंमोन आंखौ लिंहरनाया ना बिराद गिदिर खामानि थाखायसो लिंहरखादोंमोन एन्टनिय बे बाराव नोंनि हेफाजाब नांगौ आंनो मा हेफाजाब आदा माने आंनो एसे फैसानि गोनांथि जादोंमोन आरो बेसेबां आदा बेसेबां माने एसे बुरजायैनो नांगोनलै आंनो मानो होनोब्ला नोंथ' मिथिखाबायदां आं मोनसे हानजा दादों माने मोनसे आफाद जांख्रिखां आफाद बेवहाय गथ' गथायफोरखौ एसे खामानि लगायनो नागिरदों आं हारि अननो थाखाय बेनि थाखाय फैसा नांगौ जादों आंनो नाथाय आदा बेफोरबायदि खामानि मावोब्ला सरकारा कि गनायथि होगोन सरकारा जोंनो जेबो गनायथि होलालै जों बाहायजाबायल' थायो पलिटिकेलनि थाखाय आंनिबा जोंनि बर'लेण्ड बिटिसिखौ ओइ दारि गोलावफोरखौ होबथानोसो दोननाय बायदि मोनोलै आं जेब्ला जोंनि आसामा एकदमबारे मुस्लिम रायजो जागोन होमबा बर'फोरखौ सिगाङाव दोनग्रोनो थाखाय बुरखायनानै दोनबाय थानायसो मोनोलै आं दाबायदियाव जुदि मियाया आसामखौ बेंखनजोबोब्ला सिगां सोर थैग्रोगोन जोंनि बर'आसो थैगोन बेनिखायनो जोंखौ ललिपप होनानै बुरखायनानै दोननाय बायदिसो मोनग्रा जाबायलै दा नुबायना बेसेबां दुंहाव थासारि बेनिखायनो आंनो एसे फैसा नांगौ जादों मानो होनोब्ला बे खामानियाव गोरों गोरानि फिसाफोराथ' बांद्राय ओंखारनाय नङा जों मिडल थाखोनि मानसिफोरासो माने आंबो गोरों गोरानि होनदो माने एसे गाहाय थाखोनि गथ'फ्रासो फैगोन नालाय आखायावथ' जेबो थाखानाय नङा बोरै थानांगौ जाखो जेबोआनो गैयाबा हारियानो जेबो गैयाबा जोंना दायो बेनिखायनो आंनो एसे फैसा नांगौ जादों नों होदो आदा नोंनि खामानिखौ आं बाख्नायो आं नोंनो जेसेबां हेफाजाब होनांगौ होबाय थागोन आंखौल' बुंनो दाबाव नों न'खौ बेंग्रा जादो आं हारिखौ बेंग्रा जागोन मानो होनोबा जोंनि हारिनि जोलैफोरखौ जों फोजोबस्रांनो हाया बेनिखायनो न'आव सासे बाहेरायाव सासे थानांगौ जियानो जाया मानो आं बांद्राय दावराव दावसि खालामा आंना लासैसो खालामगोन जागोन दे आदा नोंनो बेसेबां फैसा नांगौ आं होगोन बिराद मोजांनि बाथ्रा ओरैनोथ' बिफानाबो बिहैनो हायोमोन बिफायाथ' आंखौ पलिटिकेलावसो ओंखारनो होखागोन पलिटिकेलाव ओंखारजायाना दायो आथि पलिटिकेलाव ओंखारहैनानै आंबो राबहन जायोबा बेनिखायनो आङो एकदम लिडार जानोसै केप्टेन जानोसै बर'नि केप्टेन जागोन दे आदा नोंनो बेसेबां फैसा नांगौ आंनो बुंबानो जाबाय दे होमबालाय थांदो जागोन दे आदा आंखौ कल खालामबानो जाबाय एन्टनियाव बिराद मोजांलै मानसिया बिमा बिफायासो बोरैबा जाबायना आंना आं ओंखाराबाखि जागोन बेनि थाखाय आंहा बुरखाबाय आं सानसेबाबो साजा होजाखागोन अब्लाबो गिनायाव गैया माबा मोनसे मावनानै थैनायाव आंहा जेबो लस गैया जांख्रिखां आफादखौ दागोन दाथारगोन आरो बर' हारिखौ जेसेबां हायो गोजौनिफ्राय गोजौसिनाव लांनो नाजाबाय थागोन लांखागोन दुम्फाव ओइ थफिराम मानोबा लिंहरदोंमोन आंखौ ओइ दैमाखौबो नायदो एसे होननानै लिंहरदोंलै आं मानो लिंहरदोंमोन खोन्था फैसाफोर दङबा गारलाबायनांलालै नांगौ जानानै दङ आंनि जांख्रिखां आफादाव नांगौ जागोन ना बेखौ नोंखौ आं बुंनो थाखाय लिंहरबाय बेखौलाय नोंलाय फनाव बुंबाबो जायोना मानोथो लिंहरलायनांगौ जाखो लिंहरबायब्रा जायखिजाया नोंलाय दङना गैया आंजों लोगोसे बे खोथाखौ होनलायलायनांगौ नामा बेसेबां दुखु मोनगासिनो दं आंसो मिथिगौ आं दिनै लाब्रा फेमिलिनि सिगाङाव बुंगासिनो दङ बेसेबां अलखद जानो लादों जोङो होननानै आरो बेनि सायावबो जोंनि पार्टिनिफ्राय आमुक पार्टिनि खामानि तामुक पार्टिनि खामानि मा गोसो लानानै बुङो मिथिला बे समाव ज' जानानै खामानि मावनांगौखौ मानो बुजिला आं मिथिला बेनिखायनो दुखु जादों आं बांसिन दुखु बेवहायसो एसटि होनायनि एसटि गुबुन हारिफोरा 6 जनगोष्ठीया एसटि मोनगोननि दुखुआथ' दुखुखा बेनि सायाव बर'फ्रा गावजों गावखौ आरो बांसिन दुखु मोनबावदोंहाय आं एसेबो खौसे जालायनो रोंला बेनिखायनो आं जांख्रिखां आफाद ओंखारहोनो नागिरदों मिथिबाय दे मोजांनि बाथ्रा लोगोफोर मा गोसो लानानै मिनिनाय कमेडि रमान्टिक भिडिअ लाबोबावनो जिबायदि थासारि मेगननिफ्राय मोदै ओंखारदों आंहा दिनै बेनिखायनो दिनैनि टपिकआ एसे सेन्सिटिभ जाबाय अन्नानै गाज्रि मोनदोंबा नोंथांमोना आंखौ निमाहा होदो आरो बेफोरबायदिनो माबा मोनसे आं मिथियाखैबा कमेन्टआव कारेक्सन खालामनानै हरबानो जाबाय रावबो आंखौ खेंसालियायै दारायहर बा जेबो ओरैबायदि बाथ्रा दाबुं जि बाथ्राया नंगौआनो नङा बेनिखायनो माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांदोंबा जायाखैबा अन्नानै फोरमायहर दा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जोबोद दुखुनि गेजेरजों भिडिअखौ लाबोदों लोगोफोर बाय बाय गुड नाइट लोगोफोर जय बर' हारिनि